Hello guys, welcome back to the channel. Give you boy cover. It's Zohoलाव Vlogs channel YouTube channel of Born Norway. Asa खालामो बयबो मोजाङैनो दङ। आं जों गामिनि मानिमुनिमोन बाबुमोन। बेनिफ्रायहाय आङो दायो दिनैहाय देवालिनि स्कुलाबो बन्द, कलेजाबो बन्द, क्लास गैयाना। बेखायनो दिनै आङो नै खिजा मालाय शुटिं बानायनो थांगासिनो आङो शुटिं नायनो फैदो। नोंसोरखौबो लांफानोसै आंजों शुटिंआव लोगोसे। नै बिथांमोना upcoming YouTuber. They are also upcoming YouTuber guys. So लोगोफोर आंनि माथोआ ओरैबायदि थरायना दं। सान्दुङा जोबोर गोसाथार। आङो दायो लकेसनसिम मोनफैबाय। नै जोंनि कारहाना बर' गुदि फरायसालि। गोदो उन्दैयाव आङो फरायलांनाय नैबे फरायसालि 2001 निफ्राय 2005 सिम माने 2001 आव आं क्लास 1 मोन। बेनिफ्रायहाय 2005 आव आङो क्लास 5 जादों आरोना। 2004 सिम बेहाय फरायदो। बे आंनि आगोलनि फरायबोनाय स्कुल नोंथांमोना नायनो हागोन। नै जोंहाय देलायगासिनो बिथांमोना आं दायो खोन्थिगोन एसे शुटिंखौ इसोरनिखौ। दा आं नोंसोरनो आंनि जि फरायबोनाय स्कुल गोदो जि फरायनाय बेखौनो आं एसे खोन्थिग्रोनोसै। नै बेनो जाबाय आङो गोदो उन्दैयाव फरायबोनाय। माने बै समावथ' भेन्सारमोन ओमफ्राय गभर्नमेन्ट जानाया 2013 आवसो जादों दै। बेनिफ्राय बेसेबांबा गोबाव सारमोना ओरैनो उइदाउट सेलारि फोरोंगासिनो फ्रि अफ कस्ट। दुखु गोनां बाथ्रा। ओमफ्राय खायसे खायसेयाथ' जायासै सोरनाबा ओमफ्राय सासेना जादों ओमफ्राय जानाया बांद्राय गोबाव जायाखै 2013 बाथाय दिनैहाय बेसे गोबाव जाखो मथा मथि 7-8 बोसोर जाबाय। ओमफ्राय आरो रिटायारबो जासिगोन सासेयाथ' फोरोंगिरिया जोंहानि आयं। ओमफ्राय बेयावनो नैबे फरायसालियावनो आङो फरायोमोन। आङो तालाखौ खेवना खिथिनि। नैबे जाबाय रुम। ओमफ्राय गोदो समावहाय जों थानायावनो दंमोन नैबेयो बे माबाया दंखायोमोन आरोना ब्लेकबर्डफोरा बिदिनो दंखायोमोन। ओमफ्राय प्राइमारि नालाय ना फोरोंगिरिया सानैल'। ओमफ्राय फुरा खनसेनो गोलावखा आरोना जेबो पार्टिसन गैलाया। नैबेजोंहाय दङ। ओमफ्राय बेखौ बे प्राइमारिया जोबखांनानै आङो एम इ स्कुलाव फरायहैदो आरो बैजोंहाय ओइ कारहाना एम इ स्कुल होननाय मोनसे फरायसालियाव फरायहैदो। बे मारैनो दा जोबोद समायना जाबाय आरोना नै माने नै साइडजोंहाय बिबार गायजोब्बाय सारमोना। ओमफ्राय बिबारफोराबो देरबोगासिनो ओंखायनो जोबोद समायना जाबाय आरोना। ओमफ्राय दा फरायसाफोरा बांद्राय गैया 25 सोल' थानांगौ एराउन्ड। उनखैजा आं खोन्थिनि गोसोखांनांगोन बावनो हानाय नङा। गोदो फरायलांनाय बेयावनो फरायनानै दिनैसिम नैबे लेभेलसिम सफैबाय। स' फोरोंगिरि सारमोनखौबो सनमान होनांगोन अनार होनांगोन। बिथांमोननि नाजानायावनो दिनैहाय नैबे थासारिसिम सफैबाय। ओमफ्राय बे स्कुला आरो मा बार अखाजों बुखारबायबो थायोमोन दै। मोनसे मा दंमोनबाथाय बेखौ मिथिला। बार अखाजों नैबे फरायसालिया बुखारबाय थायोमोन। बुखारनायनि जाहोनाव बैहाय वाटार साप्लाइनि मोनसे न' दंमोन बेहायबो जोङो फोरोंजानो मोनदों आरोना वाटार साप्लाइनि न'आव। न'आ फिसाथार ओमफ्रायहाय बेयाव डेस्क बेन्चबो सोजायामोन ना। बस्ता बनानै बस्ता लाबोखायोमोन जों आरोना। गोदो थयला होनोमोन। बे बस्ता फाथोनि जि बस्ता ना बेखौ थयलाबो होनोमोन। बेखौ लाबोयोमोन जोङो लाबोफानानै ओमफ्राय बेयाव फरायोमोन। ओमफ्राय मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राखौ आं गोसोखांदो दिनैहाय माने उन्दै समनिखौ गोसोखांनायखाय दिनै आं मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा गोसोखांदो बेनो जाबाय माने सानसेखालि आङो मा फरायसालियाव गामसाजों फैदो दै। गामसाजों फैदो माने हिदिनाहा मा आंनि जि फार्स्ट लं पेन्ट ना बे पेन्टआ माने सिजोबदो आरो बोरैबा सिजोबदो। बेनिफ्राय आङो हिदिना बोरैबा गामसाजों फैनानै ओमफ्राय गोसोखौ जि बोरैबा मोनबाय थादो। ओमफ्राय बै समावहाय उन्दैयाव माने सानसे फरायसालियाव फैयाबानो गोसोखौ बोरैबा मोनबाय थायोमोन आरोना। माने जुदि एबसेन्ट जाबाय
अखानायैहाय माने गोसोखौनो बोरैबा बोरैबा मोनबायथायोमोन ओंखायनो सानसेबो माने एबसेन्ट थायामोन आं माने फरायसालियाव प्राय फैफ्रामोमोनानो स' बेनो आं फरायलांनाय उन्दैनि जि फरायसालि नोंथांमोननो खोन्थिबाय आङो बेक केमेराजों खोन्थिनि मोजाङै दायो जोंना नै नानि मोनना भागिनबो दं जोंहानि बेनिफ्रायहाय बिथांमोना नै रेडि जाबाय आरोना शुटिंआ जासिगोनानो जै जोंहा बिथाङानो केमेरामेन दे हेल' होनलै खनसे हाय मा खालामनो साबसक्राइब खालामनोब्रा मा होनो नोंथांमोना आंनि बंसियारि भ्लग्स इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो बेबायदिनो गेजेर गेजेर मा होनो कभार भिडिअ लाबोबाय थागोन आङो बिथाङा बंसियारि ब्लग्स होननाय मोनसे चेनेल दङ बिथांनि ब्लग्सखौ आङो माबायाव होनो हागोन डिसक्रिपसनाव नोंथांमोना साबसक्राइब खालामबानो जाबाय बेनिफ्रायहाय नै जागायगासिनो दे नोंसोर डिस्टार्ब होनाङा दे एसे बिथांमोननि शुटिंआ प्राय जोब्बायानो ओमफ्रायहाय थांनोबो ओंखारबाय जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय दिनैनि जि ब्लग आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन लोगोसे चेनेलाव गोदानबाथाय साबसक्राइब खालाम ओइ गथ' ओजोंहाय आंजों दङ मानिमुनि गोजा नै मानिमुनि मा नाम खोन्थादे नोंनिखौ मा नाम नोंनिया मानिमुनि दे मोजां नामखौ खोन्था जालमानि बंसियारि नोंनियालाय दैमासा बर' ना बंसियारि बर' नैलाय नैयो जसि बसुमतारि मा नाम मोनलाय हाग्रामा बिथांनि मुङा हाग्रामाबो दे मोजां खोन्थि मोखांखौ जसि बसुमतारि ओमफ्राय नै जोंहाय जोंनि गोजा एक्ट्रिस एक्टर दंजोबो ओमफ्राय जोंहा मिस्टार मा दंबावनांगौ सासे नै बावदोंमोन आं इखौ मा नाम नोंनिया आंना गेरेमसा बर' ओमफ्राय चेनेलखौ मा खालामनांगौ साबसक्राइब चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ बिथाङाबो साबसक्राइबसो बिथांमोना जों गामिनि कारहानानि उन्दै जाखांफुनाय फावखुंग्रि गोजा ओमफ्राय बिथांमोनाबो नै हेल' आपकामिं फिउचार इउटुबार जागोन नै बिथाङा दहाय आंनो खोन्थाखाबाय हेल' होननायाव दे सल' खन दे सल' दोंसे खन दे जोंहा बांबुलाय सल' खनगोन ना सल' दे ससेल' दे ससेल' दे जोंहा बिथांमोना दा लाजिदों दायो खनगोन होनदों